सल' गोबां जासिगोन आरोना कमेन्ट खालामनो दाबाय हाय लोगोफोर गुड मर्निं आंनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेबसेयाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर माने आं दिनै मोनसे नोंथांमोननो सल' लाना फैदों माने गान आरोना मोनसे सं लाना फैदों बै सङा आंनि जितु लाइफ ना बे लाइफजों गोबां गोरोबफ्लेनाय आरोना नोंथांमोनजोंबो गोबां गोरोबगोन जानो हागौ बेनिखायनो नोंथांमोना बै समखौ खोनासंनानै एसे मजा लाबानो जाबाय आरोना लोगोसे कमेन्टआव फोरमायहर माबायसा बै सङा हाय ना ससे क्लिप होनो हागोन नोंथांमोना खोनासंबानो जाबाय आरोना लोगोफोर दिल्ली मुम्बाइ थांनोसै गोसो थुननायखौबो मोनासै हिर' हिर' थानानै पकेट जिर' जानोसै दिल्ली मुम्बाइ थांनोसै गोसो थुननायखौबो मोनासै हिर' हिर' थानानै पकेट जिर' जानोसै बड'लेण्डआव साख्रि नागिरै नागिरै आंनि जिउआ बेकार जानोसै रांबो खामायनो हायासै जुलिबो जानो हायासै जेथिंबो आंहा जेबो जायासै कम्पानियाव खामानि मावहैनोसै कम्पानियाव खामानि मावहैनोसै दिल्ली मुम्बाइ थांनोसै गोसो थुननायखौबो मोनासै हिर' हिर' थानानै पकेट जिर' जानोसै